हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आं आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा गोबां कनफिउज जागासिनो दङ गोबां कमेन्ट्सबो खालामदों नाथाय आं सिगांनो नोंथांमोननो क्लेरिफिकेसन होखादोंमोन जे बे डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव एबा SLRC आवहाय सोर एप्लाइ खालामबावनांगौ आरो खालामनाङा आरो जायफ्रा खालामखाबाय खालामनांगौना खालामनाङा गोबां आन्दायगासिनो दङ बेजों लोगोसे सेलेक्शन प्रसेस आरो लोगोसे सिलेबास आरो एडमिट माब्ला मोनगोन बेयाव आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होनो आखायाव लादों आरो बेनो जाबाय लोगोफोर नोंथांमोना जायफ्रानिखि ओरैबायदि दङमोननो मोनसे सिगाङाव एग्जाम जानो गोनां दंमोन ना जेरै DTE बेनिफ्राय DEE आरो लोगोसे DAC बेयाव जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोननो आरो जायफ्रा एप्लाइ खालामनानै नैबे SLRC आव खालामाखैमोन अब्लासो नोंथांमोना खालामनांगौ बे नोंथांमोननि लिंकआ गेवबाय आरो लास्ट डेटआ 25 सिम नाथाय बेयाव गोदानै खालामनो हानाय नंला जायफ्रा फ्रेश केन्डिडेट आरो जायफ्रा अलरेडि एप्लाइ खालामखाबाय नोंथांमोना जेबो दांनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना एप्लाइ खालामनाङा गासिबो एक्सेप्टेडखा आरो नोंथांमोना जेबो आपडेट खालामनांगौनि गोनांथि गैया जायफ्रा बे डाइरेक्टरेट अफ टेक्निकेल इडुकेसन एलिमेन्टारि इडुकेसन बेनिफ्राय सेकेन्डारि इडुकेसनाव एप्लाइ खालामदोंमोननो बैसोरखौसो खालामनो होदों जुदिअ नोंथांमोना नैबे SLRC आव खालामाखैब्ला आरो नाथाय खालामखादोंब्ला नाम फैयाखैब्ला नोंथांमोना खालामनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना बेयावनो इनक्लुड जाखागोन जायफ्रा नोंथांमोना एप्लाइ खालामबाय बे SLRC आव आं बेखौ क्लियार खालामबाय स' बिनिफ्राय जोंहा सिलेबासखौ नायगोन एग्जाम डेटखौ नायगोन दा ग्रेड 3 लेभेलाव एग्जामा खननै जागोन नालाय फुङाव खनसे बेलासियाव खनसे बेनो जाबाय 28 आगस्टआव आरो बे टाइमा फुंनिया 10 AM निफ्राय 12 सिम थागोन आरो बेलासिना 2 निफ्राय 4 PM सिम थागोन आरो बेयाव माखासे सिलेबास होनाय दंखायो जेरै नोंथांमोना नुनो मोनदों ग्रेड 3 लेभेलाव HS पास लेभेलाव जादोंमोन नालाय ससियेल स्टाडिज ससियेल साइन्स दङ GK दङ बेनिफ्राय मेथ्स दङ बेनिफ्राय मेन्टेल एबिलिटि टेस्ट दङ लजिकेल रिजनिं दङ आरो इंलिश दङ बेनिफ्राय डिग्री फार्स्ट लेभेलाव कम्पिउटार आरो कम्पिउटार गैयै लेभेलाव नायदो बेयाव ससियेल स्टाडिज ससियेल साइन्स दङ GK दङ रिजनिं दङ बेनिफ्राय एप्टिट्युड दङ बेनिफ्राय रिडिं कम्प्रिहेन्सन इंलिश लेभेलाव दङ बेखौ नोंथांमोना इंलिशनि फरायनानै बेयावनो एन्सार कुइसन थानाया बेखौ मोनगोन बेनिफ्राय मेथ्स थागोन आरो लोगोसे नोंथांमोना जेनेरेल इंलिशबो बेयाव मोननाय जागोन दा बे जाबाय लोगोफोर ग्रेड 3 लेभेलाव नोंथांमोननि ग्रेड 3 लेभेलाव जायफ्रानोखि मोननै डाबल एप्लाइ खालामदों मोननै एग्जाम होनो मोनगोन आरो बेबो जाबाय बर' रावजोंनो नोंथांमोना इंलिश बर' बांला एसामिस नोंथांमोना मोनगोन मोनब्रै अपसन दानिया जोंहा एग्जामा बोरै जागोन जों बेयाव नायनोसै फैदो दा जायफ्रा डिग्री फार्स्ट लेभेलाव दङ 3 नम्बराव नाय गासै 100 कुइसन थागोन माल्टिपल चॉइस टाइप थागोन नोंथांमोना एन्सार अपसन मोनखागोन आरो जास्ट नोंथांमोना टिक मार्क बा नोंथांमोना सार्केल होनांगौ बेनिफ्राय मोनसे कारेक्ट जायोब्ला नोंथांमोना 1.75 नाम्बार मोनगोन दा 100 था नालाय गासै 175 मार्क्सनि जागोन बे डिग्री फार्स्ट लेभेलाव आरो HS पास लेभेला गासै 150 नि जागोन बेखायनो मोनसे कारेक्ट जायोब्ला नोंथांमोना 1.5 नाम्बार मोनगोन आरो गासै 100 कुइसन थागोन बेयावबो थ' बिनिफ्राय दानिया नेक्स्टआव 6 नाम्बाराव नायोब्ला फाइनाल सेलेक्शन प्रसेसनि थाखाय नोंथांमोनखौ हमना ला मोनसे पस्टनि थाखाय सानैल' लिंहरगोन आरो बै सानैनि गेजेराव इन्टारभिउ लागोन भाइभा टेस्ट अरेल टेस्ट एबा स्किल टेस्ट लागोन आरो जायनो मोजां काट अफ लानो हायो बैनो साख्रिखौ होनाय जायो आरो सानैनिबो नाम्बारा समान समानब्ला जायनि बैसोआ देरसिन बेनो साख्रिखौ होनाय जायो अके स' बे मोनसे सेलेक्शन प्रसेस गभर्नमेन्टनि स' बिनिफ्राय दानिया नेक्स्टआव माखौ फरायनांगौनो दा हमना ला नोंथाङा 8 पास लेभेलाव एप्लाइ खालामदोंबा नोंथांमोना भाइभा टेस्ट होनांगौ नालाय अरेल टेस्ट होनांगौ अरेल टेस्टखौ मोजाङै बिराद इजि जोबोर इजि आरो जायफ्रा अरेल टेस्टआव पास जायो बेनो साख्रि मोनबाय दा लोगोफोर नोंथांमोना मोजां होदो आं बिनि सायाव भिडिअ खालामखाबाय भाइभा टेस्टआनो लास्ट प्रसेस होननानै स' बिनिफ्राय 8 पास लेभेलना 10 पास लेभेलनि ग्रेड 4 लेभेलाव जायफ्रा एप्लाइ खालामदों नोंथांमोना 8 पास लेभेलनि नायनांगौनो आरो लोगोसे जायफ्रा डिग्री फार्स्ट लेभेलाव नोंथांमोना एग्जाम होगोन अब्ला 10 पास लेभेलनिखौ नायबानो जाबाय होननानै बुंखादों आरो बेनिफ्राय इंलिश ससियेल स्टाडिज मेथ्स GK आरो मेन्टेल एबिलिटि बेनिफ्राय लजिकेल रिजनिं नोंथांमोना फैगोन 8 पास लेभेलनानो बियो बेनिफ्राय बेवहाय 135 नाम्बार होदों नोंथांमोना 135 ता कुइसन मोननाय जागोन आरो मोनसे हाब्लानो 1 नाम्बार मोनगोन आरो बेनिफ्राय टाइमा 2 आवार्स एबा नोंथांमोना 120 मिनिट्स मोननाय जादों आरो बेयावबो नेगेटिभ मार्किं गैया आरो ग्रेड 4 लेभेलावबो 1:2 लांनाय जागोन माने मोनसे पस्टआव सानैल' केन्डिडेटखौहाय इन्टारभिउ बा स्किल टेस्ट लानाय जागोन होनना बुंदों दा बेखायनो स्किल टेस्टखौ नोंथांमोना मोजाङै हो एबा पार्सनेल इन्टारभिउ एबा अरेल टेस्टआव मोजां होदो आरो साख्रिखौ लादो दा नोंथांमोना बर'जोंबो होनो हागोन एन्सारखौहाय एसामिसबो होनो हागोन दा अलमस्ट एसामिस रोंखाजोबो स' नोंथांमोना मोजां होबानो जाबाय फाइनाल लिस्टआव फैनो थाखाय भाइभा टेस्टखौ मोजां क्लियार खालाम जेब्ला नोङो भाइभासिम सहैबाय अब्ला नोंनि स्टेजआ बेनो जे नोंनि साख्रिया फैनायनि लामायाव जागासिनो थाखायो दा बेखायनो पारफरमेन्सखौ मोजां होनांगोन नोंथांमोना मोजां फर्मेल ड्रेस गाननानै मोजां नोंथांमोना डिसिप्लिनाव थांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना मोजां पास खालामनो हायो इन्टारभिउखौ अके